लोगोफोर नायलै जाम सेफायबाय दङ आङो जामफां डाइरेक्ट दंफां सानिफ्राय नैलै जामा थायना दंना टिफिन लाइयाव आरो हाजावखाथाय अ माय गड look ini बुरैया बरिया जाम एक्चुअली मा लोगोफोर नैबे जाम दंफाङा बिल्डिं सायाव सायाव नांखाना दङ आरो थ' जामायो सायावबो थायना दङ बेयाव दान्दा लालायना हानो दरकार गैया जे लालायना हाजावनो दरकार गैया आरो डाइरेक्ट फायनानै खाना जानो हायो मानसिफोरा फायसोयो खाना जासोयो दिनै आंबो मोनौ जाखांबाय मोनौ जाखांनानै डाइरेक्ट खाबाय नै जामखौ आं खादो दा बुरैनि कारने जा बुरैया माबा जाना दङ ना टाइफयड थ' फ्रुइट्स जानांगौ बे टाइमाव बहुत फ्रुइट्स जानांगौबा मार्केटावबो मोनो जामुन बाट फ्रेश मोना आरो मुनिफ्रायबा खाना लाना फैयो हायाव गोलैनाय ना मु गोलैनाय आं दा डाइरेक्ट दंफांनिफ्राय मोनदों दंफांनिफ्राय डाइरेक्ट हिट खानाय बहुत बेखिनिया गाबोन समनिया आरो खालायगोन ना गाबोन समनियानि कारने बासायना दोनलायनोसै लोगोफोर जाथ'लायबाय वा नाय नैबे आं दादों नै सायाव नै पुरा जामा डाइरेक्ट इयावनो नांखायो आरो दंफाङावनो दोनखायो ल' खाबाय आरो दंबावसै लोगोफोर बेखिनिया दिनै खाथ'लिया गाबोन समनिया आरो खाफायलायगोन दिनैनि कारने जाथ'लायबाय टिफिनाव नैलै टिफिन आधा टिफिन जाबाय बेखिनिया बहुत यार ना खालायगोन आरो गाबोन समनिया लोगोफोर लो मीठा जाम खिलाएंगे आज बुरी को सरप्राइज देंगे ठीक है खाबाय आंने नहीं बेगा प्लास्टिक इसके अंदर डालते हैं यो इसिङाव सोनोसै प्लास्टिकआव सोनानै खाथुमनोसै खाथुमनानै लोगोफोराबो दा बिनो हानाय नङा मानोना नुबाथाय लोगोफोरा बियोना आं दा खाथुमबाय बेगाव सोबाय रावबो नुलिया बस लेके जाना है और बुरी को खिला देना है अब हो गया लोगोफोर जाथ'लायबाय जोंनि अफिसाव जाम थाइजौ बहुत दङ बै लेखनखौबो फ्रन्टआवबो थाइजौ फार्म दङ बेयावबो बहुत थाइजौ थायो फुंनि मानानि खोरिगासिनो थायो आरो आं बिनिबो थाइजौखौ खनाखै बा हायाखै आरो बिनि थाइजौखौ मानोना दा थाइजौ मोखै मोनजाथ'वाना बुरैनायखाय बे जाबाय जोंनि गार्डेन अफिसारफ्रा बेयाव जयो केजि साहब कमान्डेन्ट साहब बिसोर जयो बै फ्रन्टआव जाबाय फ्रन्टआव पेरेड ग्राउन्ड बैयाव नुनाया बेयाव पेरेड जायो और बैले सामने फ्रन्टआव आरो बे क्वार्टार गार्डआव हाथियार एमुनिसन लाखियो आरो बेफोरबायदि बे जाबाय हाथियार एमुनिसन लाखिनाय जायगा बेयाव सानथ्रि सानै दङ सानथ्रि सानैया दा क्वार्टार गार्ड डिउटि खालामगासिनो दङ और बैफोर जाबाय बाइक पार्किं खालामनाय जायगा नै आं जेराव गसंना दङ दा बै जाबाय मेन अफिस DIG अफिस आरो आं नै सार्चआव फैनो कारने माथिं फैदो माथि गाखोबोदोंमोन लोगोफोर खिथिनि नैबे जाबाय सिरि एकदम सिदा लहानि सिरि लोगोफोर बहुत खतरनाक बुखारनिसै आं या बहुत सीधा सिरि लोगोफोर बहुत खतरनाक गोलैबा माने आन्थु मेगन माखां गथाय दाला दुबलांखागोन डाइरेक्ट गोजौ वाव अफारबाय लोगोफोर थ' आं डाइरेक्ट रुमनिफ्राय ओंखाम जाखांनानै फैनानै
बाइकखौ बेयाव पार्क खालामदो बाइक पार्क खालामनानै डाइरेक्ट बैसाव गाखोदोंमोन आं नाय लोगोफोर बै सिरि सायाव आरो नैबे जाबाय जोंनि अफिस लोगोफोर ये जाबाय फ्रन्टनि क्वार्टार गार्ड और जोंनि अफिसा नै आं दा मेन अफिसाव हाबबाय दोङो बै जाबाय जोंनि मेन अफिस आरो नैबे जाबाय डेप्टी कमान्डेन्ट डिसि साहबनि अफिस आरो जाबाय जोंनि डेप्टी कमान्डेन्ट जाय मेडाम जानो थायो बै मेडामनि अफिस एले मेडामाबो सानजौफुङाव खामानि मावो आधा खामानि गारनानै थांनो गोनां जादों बिराद गरमलै एसि लगायनि वा माब्रै नांगौ लोगोफोर जोंनि अफिसखौ नायनानै नाय दा कम्पिउटाराव खालामो गासैबो खामानिखौ इ कार्डलै जाजोब्बाय दा कभिडनि थाखाय लकडाउननि थाखाय अफलाइन पेपार खम खालामो आरो बाट किसुमान बिलफोर जाबाय मेडिकेल बुकफोर जाबाय बेफोरखौ अफलाइनाव साइन खालामनो गोनां जायो हेलमेटखौ दोनथ'नि र' तो बहुत गरम लोगोफोर बुंनो हाया आरो थेवबो एसि लगायनो वाव एकटा खाजाना जेराव आंनि माबा दोङो मा जेराव आंनि बुरैनि गारनाय जामुन दंना बे जामुन बेगखौ बै सिङाव बाहेरायाव दोनबा लोगोफोरा दानो बेगाव मा लाबोदो नागिरनानै जागोन आरो जोंनि गासैखौबो हरनोसै ओके मेरा गाड़ी का हेलमेट चाबी गरम लोगोफोर गंखौसाव गाखोनाया आरो माबा खानायफोरा एसे लेथ्रा जाबाय बे खानाय हरनि ना वाव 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 खानायखौ सिननाय जाबाय लोगोफोर माबा कर'नानि थाखाय दा जोंनि सेलुना चेम्बारफोरा खुलियाखै जेराव खानाय सिनग्रा बे सेलुना खुलियैनि थाखाय दा खानायखौ सिनख'नो हायाखै लोगोफोर खानाया एसे गाज्रि जाबाय खानाया एसे गाज्रि जाबा आं गाज्रि नाङो बिराद गाहाम नाङा थानो थेवबो मा खालामनो उपाय गैया निरुपाय हो गया दोनों ले लिया ना रेस्ट रूमा बेवहाय जनानै थायो ओंखाम जाखांबा साहा लोंखांबा बे रुमाव जनानै बिराद गाहाम नाङो फुंनिफ्राय मोनायालासे बेयाव सान्दुं नांखाया फुंनिफ्राय मोनायालासे बेवहाय सान्दुं नांखाया बहुत गरम रुम न थान्दा रुम बार पंखा दम जना पुराना जमानानि पंखा इफोरो गासैबो बहुत पुराना पंखा बिराद मोजां नाङो बे रुमाव जनानै लोगोफोर अके दोनथ'लायनि होमबा एसेयावनो